फुजा बन्दनि उनाव दिनैसो स्कुल ना बा आरो साइकेलजों नोंहालाय नों थांसै स्कुलाव आयै थांगोन दे सना दे नोंखौबो एबार लागावनांसिगोन फैदो फैदो आया स्कुलाव आं फरायहोनो मोना ना स्कुलाव आं फरायहोनो मोनाथ' आं न'आवसो फरायहोनो मोनो दे न'आव थांदो आबा दे जों थां जि सुदोंमोन सुनायालाय आङो नाथाय सान्दुङानो गैया नै मैयाबो सुवालासिनो थाबाय दिनै जाजायै जागोन थांदो थां लासै थां टाइम जायाखै दे फैगोन दे मारैनोसै ओंखारदो हाबा दे जाबाय दे थ' भगबान दिनै एसे देखायफैदो सानराजा नै सुदों आंहा फैदो सोनाफोरा आंनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सरमा जिउ फवारनाय महर लाना सोनाफोर दामुगै इनफाय ब्लग्सफोरा जोबोद सानामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामबाय सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बे जायगानिफ्राय बरायनो मोननाया बिराद गोबाव जाबाय एक्चुअलि मा बिजनिफ्राय फैखालि बानायनायानोसै ओमफ्राय बेनिफ्राय साननै ब्लगखौनो बानायखायाखै आङो मालाबा खोनायो मालाबा खोनाया एकदम गोसोखौबो दुरबल गाज्रि मोननायजों जाबजों दाबो बेखौ खोनागोन ना खोनाया बुंदोंसो हय मालाबाथ' बबा बायदि जालायलाङोबा बेनिफ्राय सेटिंसआव थांनानै आङो खालामहैबायमोन डेस्कटप मोडआव लांनानैहाय अट' डाबिंखौ आङो माने आनइनेबल खालामबायमोन इनेबल जानानै थायो नालाय ओमफ्राय आनइनेबल खालामबायमोन आरोना ओमफ्राय बिदि खालामनानै सेभ खालामबायमोन दा मिन्थिला आरोना बेनि सिगांनि ब्लग्सआवबो खोनादोंना खोनायाखैथाय होनायाथ' होबाय आं ब्लग्सखौहाय ओमफ्राय बेखौबो खोनाबायसै आरोना बानायबायमोन आङो गिदिर इउटुबारफ्राथ' माथो बिदिनो बानायबा जायो होननानै बुंदोंमोन ओंखायनो बानायबायमोन आङो दा आरो खोनाबावाबाथाय आंनाव जेबो सलुसन गैला आंबो रोंला आरोना आरो सार्च खालामनानै नायबावनांसिगोन मा खालामनांगौ मा खालामनाङा बेनिफ्रायहाय मा होनो सोरबा दाबो थुनानै नायनो रोङाखै आरोना जेनेबा बेबायदि बबा टाइपनि बुस्थुआ फैयोबा बे भिडिअखौ नों नायोना बे भिडिअआवनो एसे खनसे थुबाथाय बे गोजौआव सेटिंसनि आइकन ओंखारोना बेखौ थुनांगौ बेखौ थुबाथाय अपसन ओंखारगोन माबा माबि ओमफ्राय अडिअ अपसन ओंखारनायावहाय बिदिनो मोनब्रै मोनबासो अपसन ओंखारोमोन नामाथाय ओमफ्राय अडिअखौ नागिरनानै अडिअ थुनानै होदो आरोना ओमफ्राय बे अडिअखौ थुबाथाय मोननैसो अपसन ओंखारो इंलिस ओंखारगोन अबेबा थाइ अरिजिनेल ओंखारगोन एखमबाथ' आंहा दाख्लैयो माबा बांला अरिजिनेल बिदिबो ओंखारलायलांदोंनो माथो होनना बुंबावनो ओमफ्राय जेखि लिरा माने बे अरिजिनेल होननायाव थुनानै होदो आरोना होमबा नायबानो मा होनो बियो जागोन आरो अरिजिनेल भइसखौ नों नुनो हागोन आरोना सोरबा आगैमोना थुनो रोंखाबाय आरोना थुना नायनो रोंखाबाय कमेन्टआवबो मोनखाबाय बिबोनांमोना रोंखाबायानो ओमफ्राय आंबो सार्च खालामना नायनानै थुना नायनो रोंबाय दाना लोगोफोरना सोरनाबा बिदि बबा बबि ओंखारोबाथाय आंबो सिदा बिदि थांनानै नायहैयो आरोना बेनिफ्राय भिडिअ आपल'ड खालामग्रानि फारसेनिफ्रायबो आं बुंबाय आं बेबायदि खालामबाय होननानैहाय इउटुबारथ' बिदि बुंदोंमोन दाख्लैनिफ्राय आं खाननाय जायाखैमोन मबाइलाबो डिस्क' जानानै दंमोन नालाय बेव डिस्क'नि गेजेरजोंनो दा आङो बिदि थुबायमोन आरोना बिदि सेभ खालामबायमोन दा मा जायो आं मोनथिला ओमफ्राय दा जिखियानो जादोला खोनाया आं मोनथिला खिन्थु ब्लग्सखौ स्टार्ट खालामबाय आङो दुगैस्रां लोबस्रां गानफब जोमफब नोंबो रेडि जाबायबा ओमफ्राय सासेया रेडि जानानै जे मा जानानै दं नोंथांमोननो देखायनो आं र' एसे थारमाने गावखौ रेडि जाहोग्रोदोंमोन नालाय आङो फोथा फोथि फोननानै गानहोखांनानै माने बिमा फिसा स्र' दुगैखादों ओमफ्राय जों ओंखाम जाखादों बेनिफ्राय नायदो जि मोजां उन्दुलांबायसो बियो सोमकेकेनो आरोना नायलाय ओमफ्राय दा बेखौ बोखांना लांनांगौ ना मानांगौ आरो स्कुटि लाङा सानदों आङो खम जारला जासिगोन दा जायगायावनो रिक्सा नेनानै न'सिम लेंबोनानैसो लानानै थांनांसिगोन दा बेखौ लर बामलांनांगौआबो जालायसिगोनसो बिमाया फुंनिफ्राय सान्दुंथ' गैयामोन हनै दासो सान्दुंआ थां ओंखारबाय आरोना ओमफ्राय उफाय गैया ओंखारबाय नालाय आङो नै जिया बांद्राय रानाखैबाबो आरो नै सेस थिखांफिनजोबनांबाय सान्दुंआ थां दुङोबा ओमफ्राय बे खोरखिनि वालनि दुंनाय परजोंनो राननानै थाजोबो आरोना बे रानफुनला जिफोरा थाथ'थोंसै बेबायदिनो माथो खालामबावनो सेस दानाबा नांगौ समावथ' रिक्सायाव मोनखाया नालाय लर गोलोमफुखाबाय आं दानो हरि कृष्ण बिसोर नेबाय थाबावनो हरि जि उन्दुलांबाय सेन्देलाबा अ बिदाया लाबाय नै आथिया दानो गगोन सेन्देल गानबाबो थिग थाक गंसे मोनबाय खुनुरुखुम दाख्लै बिजनियाव थांनायनिफ्रायनो टाउनाव फैथाराखैमोन ना जोङो दिनैजों 8-9 दिन जाबायदां ओरै नामायबोयो आरोना दुर्गा फुजानि सिगांनिफ्रायनो
सानसु सांख्रां आरोना माने दहाय फुङाव फिसालानि स्कुलाव थांनायखौ एसे क्लिप लानाया बेनिफ्राय ब्लग्सआनो बन्द' फिसालायानो फैफिननानै दुगैनानै ओंखाम जाखांलायनानै ओंखारलायनानैसो आंना ब्लग्सआ स्टार्ट जादों आरोना मा होननानै बुंनो माने फुजानि नामै आंबो एसे गोदि गोला जि जोम सुबाय एसे न' थ' फुस्रांबाय नालाय साथि बाथि लागायबाय बिदिनोसै आरो माथो होनबावनो रेल गेटजों जागायबोबाय जोङो माने बारस'नोसै आरोना फैदोआबा फिसाजो दाबो सिखाराखै आं हालिया बामनो उन्दुलांबाबो जारला लर उन्दुलाङाबाबो दुस्टामि सिदा सिदि रेल गेटआव मोनफैनानै जोङो नै एसे गस्ला फानलाबायनायाव हाबदों आरोना बिमायंनो गस्ला बायनो लोखि फुजानि ना बा आसोलनो हिर'नो अबेखौबा गाननोबो नागिरा नालाय हिर'सो मानसिया बिदिखौ गानखांबाय आं आगोलाव सुइटार लांना हैखांबाय बिदि कालारनि गानदों दाबो दङ सुइटारा कलार गोनां कलार मोजां नुदों है बेखौ नांलालै आबा बिदिखौलाय मायदि नुदों नोंलाय बासिनानै लागोनसै ना नैखौनो लानोसै नामा सानबाय आं कालारखौ आरोना इबो मोजां इबो समायगोन मानसिया मालाय गुफुर ना आसोला दा इखौ लानो ना इखौ लानो ओइ बिनाबो हनै मामानि लेक्सार होगासिनो दं दखानदारा दादां बाबा बन्द'सो खालामबावदों मालायनि मबाइलखौ जारलासोहाय दाबायदि लाबाय हनै सासे बेङाखै मोजां मोनाखै फैदो मा सना फैदो सना फैदो आय मामिजोंसो फैदो थ' मोजां गस्ला गोदान गानलायलायनाया नै सिमिसा नुजालायबाय माथो सिमिसाबो लावद्रायनानै सुथेलायनायसो फैदो बामसै फै एबारना ओरै एसे आवगायबोलायबाय होल्लां होथां आलायग्राफोरथिंजायहाय थ' दांना सना बेयाव एसे हाबनोसैलाय थ' सिदा सिदि ओमफ्राय आं नै गानग्रा दखानाव हाबफैलायबाय आरोना लेडिसफोरनि गानग्रायाव मायदि मोजां दख'ना नुदों खिन्थु कालारा माखौ लानो एसे कनफिउस जाबाय आरोना आङो इदिबो गैया जेबो गैया माने जायखिजाया माखौ लायो बासिनोसै नै इथिंबो दङ जि मोजां जाथि जुथिनो आरो गोमोबो दङ आरोना मायदिखौ लागोन जेबो लाया लानायालाय गोथांखौ नायदोंमोन नाथाय गोथाङा दा बोरैबा मोथांथां नुगोन आंबो गोसोम बिखुनजोबो गोसोम बै नैबे जाथिखौ नायफिनबाय आङो एबारना ब्लाउस दखानाव हाबफैलायबाय दख'नाया जाबाय नालाय ब्लाउसआबो ओमफ्राय नै कालार गैला टाइमाबो बारा गैला जायखिया लानोसै नै गाज्रि नुवाखै आरोना जाजोब्बाय रिक्सा लानोसै रिक्सा अबाव थांनो मायाव थांनो आयौ देखायनाङा आबै नोंखौबो देखायनाङा हाराखौबो देखायला आं हारसिं ओंखारबाय थानोसै जय महालक्ष्मीनि मुरथि लांनो नागिरदों नै ओइ नै गारिया बाबा दा मोनायाव थिखांगोन बेयाव बानायोना माने जों बाजार गेजेर मन्दिर खाथियाव मोनबाय आरोना जाम जाबायहाय ओमफ्राय नै जा मोजां थाकुरफोर फानगासिनो आरोना लक्ष्मी मैया फिसास्रो गिदिरस्रो नै एनिमाव माला अम्मानि माला हा अमब्रा अमनि मुरथियाव ओमफ्रायलाय माथो गोलाव खालामबावनो ब्लाउसखौबो दख'नाया आङो गांसे ओमफ्राय बिखुनजो बिमानि गांसे आरोना दिनै बेखिनि शपिं ब्लग्सखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो जास्ट बेखौल' बायदों आरो जेबो बायाखै नैबेया मोनबावासैसो नैबेयाथ' दाख्लैनो मोनखानाय बिजनियावहाय बेखिनिखौनो जायफोरा फुराय नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच गावखौ लानायखौ मादि लाफिनदों दे लाफिन दे आखाइजों लाफिनलाय खोबफिनदों